Nepal bo ojorao Bangladesh haiklai no khambui tongkha aroni MP rok refri bujakha aroni MP roni no kubangma sabai jakwa kha norok belai khino mangpli nukui mankha o kirma singsa khulumka naitona joto khabar marjing tai ta bo husokno sing tabuno ojorao borobai communication khainani gai sing Facebook YouTube Instagram X NPC sing communication khlaio tai develop ongo যদি তাবুনি অজার সোশ্যাল মিডিয়া করে গায় ডেভেলপ অংলা খমো রংমুমো সাইমাংলা খমো আবুনি বাগै তাবু নেপাল হাগতর ওর নাंगलाय जंलायो गोबांमा एमपि र नक सबजाका एमपि र रिजाइन दिबाखा आरो प्रेसिडेन्ट नो रिजाइन दिबाखा तामनि गाय नेपालनि सरकार YouTube Facebook Twitter एबा X Instagram आव बेबांनो बेन खारिखा आ बेन खायमानो उकलगो तामो जों आरोनि अक्सिजेननि फाइसेन्टि जों सावैमानका सालकिसा सगां जे नेपाल हागतरनि एमपि एमएलए मिनिस्टारनि बोसारकगाय फातार हाव थाङै परिगयो फातार हाव परिगयो गोबांमा एजुकेशन गाहामबो सोलोंफायो नेपालनि जे कान्ट्रियाव गाय एजुकेशन सिस्टेम हामियाखासो आसोरखौ नायकल जायगा रांकरि हिनि तनजामानि हिंगे गोबांमा बरंनो आबरनो सायमानै जे मिनिस्टार बसास मिस परिउ गाहाम परिउ फातार हाव थाङै आबुनि बागै ससियेल मिडिया वो जे ताबु YouTube Facebook हिंदानाय आरो जे मिनिस्टार एमएलए एमपि नि बोसारनो तिये एक्सपोज भिडियो सामने जेंलाख्या आबो हाके जेंलाख्या किनो नेपाल हाव गोबांमा पिरजाखा सावमानखा जे आरोनि एमपि मिनिस्टारक बाहाय खलाय जनसाधारण चेक लगै दं जनसाधारण थुकै दं आबो हाय खलाय नेपाल हाव गोबांमा उरनांखा ससियल मिडिया वो आबोनि बागै नेपालनि जे सरकार चालक दंनाय आ सरकारता मुखलायका ससियल मिडिया नो बेन खलायरिका गभर्नमेन्ट फाइनेन्सके बरो अबस क्लेम खलायो जे जों ससियल मिडिया बेन खलायमानो उरगो अमसे जे ससियल मिडिया जानाय गुगल YouTube Facebook Twitter बरो सिनि जे गभर्नमेन्ट नि क्राइटेरिया तमनो आबनो फ्लो खलाया आबोनि बागैसे ससियल मिडिया नो बेन मा खलायखानै गभर्नमेन्ट फाइसे साखलायरिका फियाबा गुबै आबैया गुबैके जे पुइला सामानि जे एक्सपोज खलायजामा बागैसे बरो बेन खलायो नेपाल नो पूरा कंट्रोल खलायने माने ससियल मिडिया थ्रुते फियाबा खलायमालि आंगै ताबो अबहाय सिचुएशन नङै थांगा नर मांगलि नुगै मांखना नेपाल कान्ट्री नि फाइनान्स मिनिस्टार रिफ्रिगी बुजागै दंखा नर नुगै मांखना आमसे खलायै रिफ्रिगी बुजाग दंमोन अबहाय खलायतेबो गोबांमा दे पार्लियामेन्ट नक सौजाखा नेपालनि गोबांमा मिनिस्टार नक बखजाखा सौजाखा ताबु नेपालाव आमसे खलायै जे बांलादेश मा हायखलाय ngै दंगो सरकारफोर चेन्ज नि मानो नेपालाव ताबु आबो हायके सबक खलायमानि जे काठमान्डु सबक खलायथानिवो आरोनि सिक्लाराव ताखै जरतै 13 जन थैगानि ककमा मानखा बसकां सला तेबो थैमानो तेबो ngै मानो नरुगि मखा उसनाव पुरा गुलि साजा खाखला गुलि सावै आन्दोलन खलायतंगो मकलो गुलि सावै खागल गुलि सावै आन्दोलन खलायतंग नरु मांगले नुगि मानखना अबो नेपालनि सिक्लाराव ताबो हंकै ससियल मिडिया जसके पनो नेपालो ऐसा मा रिलीज मा खलायनाय मा तुबना हिनि बरता आन्दोलन खलायतंग ओ जराव ताबो नेपाल हागतर सरकार सलायजाक मानो बांलादेश हायखलायै नेक्स्ट बमंगो साइमिया ताबु जरते सुनुगि मानखा श्रीलंका बसेम अबहाय इंखा बांलादेश बंखा सरकार सलायजाखा इंडिया बुदांनो सावैमाया फ्यूचर अबहाय किनो जदि इंडिया बो YouTube Facebook रो बेन खलायंगाय फ्यूचर सिनि इंडिया बो अमहाय घटना ngै मानो फ्रेंड्स दिनै बागसो जनो हामबाय।